जय हिन्द। फागुन बोथोरनि बारहुंखाजों दंफांनि बिलाइयाबो सिरिलांजोब्बाय, लंथं जालांबाय, थेवब्लाबो दंफाङा गाबाखै आरो दुखु जायाखै। दा सोरबाया बुंलायगोन, थै जाम्बा, दंफाङा गाबो नामा, दुखु जायो नामा होननानै। दिनैनि भिडिअआव गोबां बाथ्रा सावरायगोन आरो जायफोरा बबे मोनसे पइन्टखौ मोजां मोनो बेनि सायाव कमेन्ट हरनो दाबाव। आरो मैयानि भिडिअनि कमेन्ट्सखौ आङो रिप्लाइ होजोबख'नो हायाखै। गोबां दाब दाब जायगानिफ्राय आंनि हाबायाव मोसानो फैनो ओंखारनाय सेंग्राफोर दङ। आंनि तरफनिफ्रायथ' मस्ट वेलकाम। आङो हानायखौ मानि कल खालामनानै लेंहरगोन। दा आरो सोंथिया मा, बाजैया मा मावो आरो बाजैया बबेनि? जोबनायाव फागुन बोथोरनि बारहुंखाजों दंफांनि गोरान बिलाइयाबो सिरिलांजोब्बाय, थेवब्लाबो दंफाङा गाबाखै आरो दुखु जायाखै। दंफाङा नेनानै दङ जेब्ला बैसाग दान गोदान बोसोरा मोनफैगोन, अखा हागोन, अब्लानिया गोदान बिलाइया खिलिफिनगोन, बेनिफ्राय समायना महर लाफिनगोन। नंगौना नङा? थिग जों मानसिया माबायदि जानांगौ? जोङो सोरजोंबा गोरिब होननानै मुगै जानांगौ, नासय जानांगौ, बाथ्रा बुंजानांगौ। बेनिफ्राय जोङो जोंनि लाइफखौ सोरां लामाजों थाबायलांनो थाखाय चेलेन्जिं खालामनांगौ, खामानि मावनांगौ, उन्दैनिफ्रायनो मोजां फरायनांगौ, फाल्तु जानाङा, नोंनि लाइफनि बागै साननांगौ। जेरै दंफाङा लंथं जालांबाय होननानै मालाबाबो दुखु जायाखै आरो गाबाखै, आंनि महरा गाज्रि जाजोब्बाय होननानै। नाथाय जेब्ला सम फैयो, बैसाग दान अखा हानायजों लोगोसे फांसे लंथं दंफाङा बेसेबां समायना जाफिनो। थिग जोंबो बेफोरबायदि चेलेन्जिं खालामनानै जोंनि लाइफखौ नेना थानानै जोंबो समायना खालामनांगौ। सोरजोंबा जों मुगै जाबाय, नासय जाबाय होननानै जोङो गोग्लैनानै थानाङा, गाज्रि जानाङा। जोङो मोजां खामानि मावनांगौ धैर्य हमनानै। दिनै जोङो गुबुनजों मुगै जानायनिफ्राय, नासय जानायनिफ्राय गोबां सोलोंनो मोनो। जों गोरिबनिफ्राय गोबां सोलोंनो मोनो। जोङो उन्दैनिफ्रायनो थाखा फैसानि अभाब गैयै जायोब्ला मा जायो? माखासे बुस्थुखौ जों सोलोंनानै मोना। आं एग्जाम्पल होनानै खोन्थानो हायो। आंनि लोगोफोर गोदो माबायदिमोन, उन्दै समाव, सेंग्रा समाव, दा बिसोरनि हालोदा माबायदि? आंनियाव फैसा दाहार बिनो गोनां जायो बिसोरो। जोङो बिसोरखौ नुनानै सोलोंदों। बिसोरो एसेबां धोनि, बिसोरनाव बेफोरबायदि दङ, जोंनाव जेबो गैया। जोङो लाइफखौ जों चेलेन्जिं खालामदों, जों खस्थ' खालामदों। दिनै उल्था जाबाय। बिसोरो जोंनियाव फैसा दाहार बियो, नाथाय बिसोरनियावसो जों बिनांगौमोन। बेनिखायनो लाइफखौ चेलेन्जिं खालामनांगौ आरो नेनानै थानांगौ। सानसे दंफाङा लंथं जानायनि उनावबो माबायदि बिलाइया गोरलै खिलिफिनदो, जोंबो बेफोरबायदि जानांगौ। डक्टर एपिजे आब्दुल कालामा बुंदोंमोन, सान आरो अखाफोरजों मालाबाबो रुजुनानो। सान आरो अखाफोरजों रुजु जायो नामा? साना बेसेबांबा जोंफावजोबो, नाथाय अखाफोराथ' बेफोरबायदि नङा। आरो अखाफोरनि आरो साननि समाबो आलादा आलादा। थिग बेफोरबायदिनो मानसिखौबो मालाबाबो उमुगा बिब्दि जाबाय, उमुगा बिब्दि जाबाय, नों मा, बेफोरबायदि मानसिखौ मालाबाबो रुजुनाङा। साफ्रोमबो मानसिनि साननाय हनाय आरो खामानिया आलादा आलादा। दिनै जोंनि गथ'फोरखौ नाय, बबावबा खामानि मावनो थाङो, सोरजोंबा बुथार जायो, सोरजोंबा थाखा फैसा थगायनानै लांजायो, सोरजोंबा बबावबा जोबजानानै दोनजायो। आरो सिख्लाफोरनि खेथ्रआवथ' बुंनो नाङा, नुवाखैसो। दिनै जों मानो बेफोरबायदि जानांदों? बे ब्रेनखौ खेवनानै साननानै नाय, गुवार साननानै नाय, बुहुमाव मा जागासिनो दङ, दुनियानि मानसिफोरा मा खालामनो नागिरगासिनो दङ, बेखौ साननानै नाय। बे ब्रेनखौ बाहाय। दिनै आङो जोंनि गेजेरावनो, बर' हारिनि गेजेरावनो मोनसे एग्जाम्पल होननानै बुंनि। दिनै हिनजावा फिल्म लाइननि प्रडिउसार,
हिनजावनि नामाव दखनानि फेक्टरि मोनथिगौ नोंसोरो हिनजावनि नामाव फिल्म प्रडिउसार हिनजावनि नामाव दखना बेसेबां सैतान मानसि दुनियाखौ बेबुकुब खालामदों नाथाय गावनि थाखाय खामानि मावदों जोंनि गेजेरावनो दङ गैगोना गैया जोंनि गेजेरावनो गोबां डेन्जार सैतान मानसि दङ नाथाय मानसिफोरा जेबो पात्ता मोनाखै गावनि लाइफनि थाखाय आगोलनिफ्रायनो माबायदि खामानि मावबोदों माबायदि सानबोनानै खामानि मावबोदों दिनै आरो मा जाफैखो बिसोरनि साननाय हनाय बिसोरनि खामानिया गासैबो आलादा नाय सैतानफोरखौ नाय बिसोर माबायदि सैतान गावसोरनि न'खरनि थाखाय गावसोरनि फेमिलिनि थाखाय बिसोर मा मावनानै होदों जोंखौ गासैखौबो बेबुकुब खालामदों बेनिखायनो नैबे ब्रेनखौ गुवारै खुलिनानै नाय बे दुनियायाव मा जागासिनो दङ दुनियानि मानसिया माबायदि थगायो जोंनि मानसिफोरा बाथ्रा खोनासङा आंनि लाइफआवनो जाबाय दाखालि बावैसो आंनि मानसियानो आंनि मोजां बाथ्राखौ खोनासङा थाङै थाङै लास्टआव आंखौनो थगायदो अब्ला नाय आंखौनो थगायनो गोनां जादों बे मानसिया थगायखांनायनि उनाव आंजों हमजादो बे आंखौ थगायदों नाथाय आंजोंनो हमजादों मोजां बाथ्रा खोनासङा मोजां बाथ्रा खोनासंनाय मोनब्लाथ' आंखौ थगायनो गोनां जायामोन बियो आंनि मोजां बाथ्राखौ खोनासङा नालाय आंखौनो थगायनो गोनां जादों बे गुबुनजों थगायजानानै अब्ला नाय बेनिखायनो मालायनि मोजां बाथ्राखौ खोनासंनांगौ थगायजानाङा बे दुनियाया ओरैबायदि डेन्जार जालांबाय नाख्लायनानै गारहगोन नोंखौ ट्रेन स्टेशनाव बुथारना दोनगोन थगायगोन जोबगोन नोंसोरो गाव गावनो गोरों जायाब्ला आरो सोरां लामाजों थाबायना थांनो लुबैदोंब्ला चेलेन्जिं खालामनो हानांगोन गुबुनजों मुगैजानो हानांगोन आं बुंदोंमोन ना आंनि लोगोआनो आंनाव फैसा दाहार बियो होननानै बङाइगावआव हा दं क'क्राझाराव हा दङ आंनि जायगायाव हा दं न' दं बिल्डिं दं बिमा बिफाया फरायनो होदोंमोन इंलिश मिडियामाव फरायबाय फरायजोबासै बै समाव थाखा फैसानि अभाब गैया रां रुफानि जेबो अभाब गैया लोगोफोर अभाब गैया जानाय लोंनाय थानाय दिनै एन्डआव मा जाखो लोगोबो गैला बङाइगावनि हाबो गैला क'क्राझारनि हाबो गैला दिनै एन्डआव मा जाखो फरायासैबो फरायदोंमोन इंलिश मिडियामाव दिनै लाइफआ मा जाखो मिथिबायना मा खामानि मावना जानो गोनां जादों मिथिबायना दिनै नाथाय बैसोरबायदि मानसिया गिदिर गिदिर अफिसारसो जानांगौमोन बेसेबा मोजां मानसिसो जानांगौमोन दिनै बिसोरनि लाइफआ मा जादों मिथिबायना लाइफआव बेफोरबायदि जायो फंबायमोन बेनिखायनो खस्थ' मोननांगौ दुखु मोननांगौ मिनिजानांगौ मानसिजों बेनिफ्राय नों खामानि माव दा जोबनायाव बाजैया बबेनि बाजैया जायगानि थाबायनानै लायनो हायो हाबायाव आरो बाजैया मा मावो बेखौ हाबा खालि खोन्थानाय जाबाय बेखौ दा मोनथिनो दा लुबैसै अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द